माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनाय गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों। आं सानदोंमोन आङो आरो ससियेल मिडियायाव बेफोरबादिनि बिसयै आं जेबो बुंला होननानै आं सानदोंमोन। नाथाय उफाय गैया रायजोफोर। जानो हागौ दिनैहाय जुदि आङो बुंफैफिनाब्ला आंखौ गोबां मानसिफ्रा नंगौ थारैनो प्रिटिआ गाज्रि मार आरो बेफोर जे गासैबो दानि भाइराल जानाय बे फट' एबा भिडिअ रिल्सफ्रा बेफोर गासैबो दानि हाबा जाखानानै संसार जाखांनायनि उनावसो खालामनाय होननानै नोंथांमोना गोबां आंनि सायाव नंखाय फोथायनानै लाखिनानै थागोन। बिनिखायनो आङो उफाय गैयि जानानै दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो भिडिअ नुजाफैनो गोनां जाबावबाय। आं सानदोंमोन गोबाङा गोबां बुंहरनो न'खरनि मेटारफोरखौ ससियेल मिडियायाव दा बुंफै। दिनै आं उफाय गैया आंबो सानदोंमोन दिनै ससियेल मिडियायावहाय भिडिअफ्राव बुंनानै जेबो लाब गैया। मानोना आं रावनिफ्रायबो आं थाइसेबो आङो मोनजायाखै। दिनै गोबाङा सानो बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनानै गावखौनो गाव भाइरेल खालामनानै फेसबुक इउटुबफोरनिफ्राय थाखा खामायो। नाथाय दिनैबो आङो इउटुबनि मनिटाइजेसनखौबो आङो बोखारनानै दोनदों आरो फेसबुकनिफ्राय दिनैसिम आंहा थाइसेबो थाखा उइथड्र खालामनायनि खुनु रेकर्ड गैया। थेवबोनो गोबां गाज्रि रायजायो। बुंनो गोसो गैयाबाबो दिनैहाय आङो फैनो गोनां जाबाय। मानोना आंनि हौवा एमजेआनो जेबादि नोंथांमोननोहाय मोदै रुखु रुखु गाबनानै बियो बुंदोंना रायजोफोर, आरो नोंथांमोननि गोसोआ बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बिनि दाहाखौहाय सानदों आरो बिजोंहाय गेब्लेफादों आरो थारैनो आंखौ गाज्रि होननानै सानदों। नाथाय रायजोफोर बिनि बे मेगननि मोदै गनायाव, बिनि जे मेगनजों मोदै फसरनानै गाफ्लानायाव बेसेबां सैथोता दं दिनै आङो बुंफैनो गोनां जाबावबाय। आरो मोनसे समाव बियो बुंदों जे आंखौ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियायाव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै। नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावनि मेगनाव फुननानैबाबो बामफोरखौ फुननानैबाबो आं गाफ्लानानैबाबो आङो नंखाय बेफोरबादि आं फोलानानैहायबो आङो बेफोरबादि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि गोसोखौ आङो बोनो हानाया आंनि बेयो मोनसे टेलेन्ट होननानै बियो गोग्गाना लादों। आङो मिनिनानै बे समाव आं सिरि थादोंमोन। नाथाय बे फावथिनाखौ दिनै बियो थारैनो खालाममारबाय। बे भाइराल जानाय दि रिल्स एबा फट', बे फट'खौ नोंथांमोना गोबां रोखोम लिरनानै शेयार खालामदों। नाथाय आं दाखालि लास्ट भिडिअआवबो आं बुंदोंमोन रायजोफोर जे बे फट' नुनाया बियो आगोलनि एमजेजों हाबा जायै समावहाय बोसोरसे सिगांहाय सासे सेंग्राजों आंहा हाबा थिग जादोंमोन होननानै, ना बे सेंग्रायासो होननानै। दिनै बे जाथाया दिनै संसार जानानै दानिसो एमजेखौहाय फोथाय खेबस' खालामनानै गुबुन सासे हौवाजों सोमोन्दो लाखिनायफोरबादि दिनैनि दिनावहाय आंनि सायाव गोबां गाज्रि लिरदों मानसिफ्रा, गोबां गाज्रि बुंदों। नाथाय रायजोफोर दिनै आं रोखायै नोंथांमोननो आं खोन्थाबावनोसै बे जे भाइराल जाबाय थानाय फट' एबा रिल्स, नैबे जे रिल्सआव नुनाय सेंग्रा, बै सेंग्राजों आंहा बेयो 2022नि नभेम्बर मासावहाय आंहा हाबा थिग जादोंमोन। आंनि न'खरनि आरो बै सेंग्रानि न'खरनि गासैबो मिलायनानै बे हाबाखौ थिग खालामदोंमोन। आरो जोंना हाबानि थाखायबो गासैबो इनभाइटेसन कार्डनिफ्राय लानानै हाबानि सि जुम बायनाय आरो हाबानि थाखाय प्रि वेडिं फट'शुट दिनै गाबोन बयबो खालामो, प्रि वेडिं फट'शुटबो जाखांबायमोन। इभेन हाबानि डेक'रेशननि थाखाय गासैबो थाखा फैसाफोरखौहाय एडभान्स होजोबखालायबायमोन। नाथाय दुखुनांथाव जे आं दिनैनि दिनाव सानो हयथ' इसोरनि इच्छायानो गैयामोन होननानै। माखासे मानि न'खरनि एसे प्रब्लेम जानायावहाय, फेमिलि इसुआवहाय दिनै जोंनि बे हाबाया बायनानै थाङो। नाथाय जिहेतु जोङो हौवा हिन्जाव जाखानोसै आरो बावैसो कয়েक दिन थानानैनो जोंहा हाबा जानोसै,
जोङो गोबां हाबानि थाखाय सि जोम बायहैदोंमोन, गोबां बेफोरबादि खरस सना गयना बायनाय बेफोरबादि जादोंमोन। बेयावहायनो बे नोंथांमोना जे नुदों आं गानदों पिंक कालारनि जे ड्रेस, नैबे ड्रेसखौबो हानिमुननि थाखाय बायनाय जादोंमोन। दिनै बे ड्रेसखौहाय आङो ट्रायल खालामनानै गाननाय फैदोंमोन। फैनानैहाय बे समावहायनो जोङो सानैजों आंनि मबाइलनि इन्स्टाग्रामनिफ्राय बेफोरबादि रिल्सखौ लानाय जादोंमोन। नाथाय रायजोफोर, जेब्ला बे हाबाया बायनानै थाङो रायजोफोर, आङो गोबां मेन्टेलि डिप्रेसनफोरजों आङो भुगिनानै थादों। आरो बेनि उनावहाय आङो 10 माससो जागोनदां, 9-10 माससो उनावहाय आङो MJजों लोगो मोनदों। नोंथांमोना जायखौ बयबोनो भिडिअनि गेजेरजों नुदोंमोन, थुब्लावनि थेरापि सेन्टाराव थांनाय। दिनै बिनि उनावहाय MJजों आंहा फन नाम्बारखौ लालायनाय जादों आरो बुंदों जिहेतु सासे इउटुबार मानसि, बर'नि मुंदांखा, बेनिखायनो जोंनि जायगायावबो वेस्ट बेंगलावबो गोबां जों बर' हारिफोर दं, मालाबा फैनो हागोन होननानै बुंलायनाय जादों। आरो बेबादिनो सानसे जोंनि न'खरावबो बियो आलासि महरै फैदों। आलासि महरै फैनानै गोबां माखासे भिडिअ लानायखौ नोंथांमोना गासैबो मिन्थिजोबखागौ। बिनि उनावहाय दिनै सानफा एफा बेफोरबादि लोगोफोरबादि रायलायनाय जादों। बिनि उनावहाय MJआ आंखौ सानसेखालि प्रप'ज खालामो। जे समाव आं बुंदों जे आंहा सिगांबो मोनसे बेफोरबादि गिदिर जाथाय जानानै थांबाय, आंनि हाबाया केन्सेल जानानै थांदों। आं गासैबो बिसयखौहाय आङो बेखेवजोबनानै खोन्थादों। थ' नै बेफोरबादि अबस्था, बेनि थाखायनो आङो आरो गोसो गैला, आङो आरो बेफोरबादि गोसो थोलायनानै थानो थाखाय गोसो गैया। जुदि नोंहा एसेबां आंनि सायावहाय जुदि फोथायनाय एबा आंखौ मोजां मोननाय दङब्ला नोङो हाबा लानो हागोन आंखौ होननानै बुंदों। नाथाय रायजोफोर, आङो MJनियाव आं मोनसेबो सिखोमायाखै। आंनि गारबोनाय दिनावहाय जाबोनाय गासैबो जाथाय, आंनि गासैबो फट'निफ्राय लानानै रिल्स, जेसेबां गासैबो सोमोन्दोखौ आं खोन्थाबोदों। गारबोनाय दिनाव आंनि फरायनाय समाव, स्कुल कलेज फरायनाय समाव जे गासैबो थाबोनाय सोमोन्दो गासैखौबो आं बेखेवनानै लादों। मानोना आं सानदों जे जुदि आङो दिनैनि दिनावहाय बेफोरखौ जुदि आङो सिखोमानानै लाखोमायोबा, सानसेबाबो सोरनिबा खुगानिफ्राय हयथ' खोनागोन, गोसोआव गाज्रि मोनलायनाय जागोन होननानैहाय आं गासैखौबो दिन्थिदों बेखेवनानै। आङो बे रिल्स जे नोंथांमोना दिनैनि दिनाव भाइरेल जानायखौ नुदों, बेखौबो आङो MJनो रोखा रोखा आङो दिन्थिजोबदों। बेयावहायसो दिनै बे MJआ बे रिल्सखौहाय माब्ला बियो गावनि फनाव सोनानै लाखोमादों आं मोनथिया रायजोफोर। नाथाय बे रिल्सखौहाय आं गोबाव दिन सिगांनो आङो डिलिट खालामनानै लादों। दिनैहाय बिनि उनावहायबो बेफोर गासैखौबो नुखानानैसो, मोनथिखानानैसो MJआ आंखौहाय हाबा लादों। MJआबो बुंनानै लादों जे गावहाबो सेंग्रा समनिफ्रायनो, फरायनाय समनिफ्रायनो थाबोनाय रिलेसन गावनि एक्सजों, बेफोरखौ बियो बुंनानै लादों। बियो बुंदों आरोबाव, बोसोरनै जाबाय बे सिख्लाजों गारलायनाया, आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आंखौ थगायदों। नाथाय आं मोनथियामोन बे समाव बे थगायदों होननानै। जेब्ला जोङो कर्ट मेरेज जाखाङो, सेप्तेम्बर मासावहाय थाङो आरो अक्ट'बरनि फार्स्टआवहाय अफिसियेलि गासैबो कर्ट मेरेजखौ खालामो, होमबा बिनि उनावहायसो आं मोनथिनो मोनबाय जे MJआ जाय सिख्लाखौ बोसोरनै सिगांनो गारलायदों, जेबो सोमोन्दो गैया होनदोंमोन, बे सिख्लाजोंहाय बिहा आंनियाव फैजासे सिमावबो बेजोंनो बियो सोमोन्दो दंमोन आरो गोबां देहानि सोमोन्दो दंमोन होननानै। नाथाय दुखुनांथाव रायजोफोर, जे समाव आं मोनथियो बे समा बिराद आंनि थाखाय अलरेडि लेट जाबायमोन। मानोना आङो गभर्नमेन्टनि आयेनजोंहाय आङो खाजाबायमोन हौवा हिन्जाव हिसाबै। बिनि उनावहाय जेब्ला उदालगुरि कर्टनिफ्राय जोंनि फाइनाल हाबानि सार्टिफिकेटखौ लानानै फैयो, बे समावहाय जोङो उदालगुरि स्टेशनावहाय MJनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनो। जाय समावहाय बिनि एक्स गार्लफ्रेन्डआ गाबै गाबै दिनै गोबां गावसिनि दुखुनांथाव जानानै थांनाय घटनाफोरखौ बुङो।
दिनै जि बियो बुंदोंमोन एमजिआ आंखौ बोसोरनै सिगां ब्रेकआप जादों बेफोर गासैबो नंखायमोन। मानोना सिख्लाया गाबै गाबै बुंदों जे माबादि बियो बे सिख्लाखौ बाहायदों आरो बाहायनानै गोबां देहानि सोमोन्दो लाखिनानै गथ' सासे गारलाय होनानै दिनै बियो बिनि लाइफखौ बरबाद खालामदों होननानै बियो गोबां दुखुजों फोरमायदों। आरो बिनि उनाव बियो जों जे ट्रेनाव गाखोनो थाखाय जों नेदोंमोन स्टेशनाव बियो बिनि ट्रेननि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों। नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो। दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो। बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया। मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजिनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों। आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजिजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों। बियो बामजाहां खालामदों। आङो उफाय गैयि जादों। गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों। उफाय गैयियावहाय आङो बे सिख्लानि बिफानि नाम्बारखौ एमजिनिफ्राय लानानै आङो बिनि बिफाजों आङो रायज्लायहरनो गोनां जादों। जाबाय अननानै बेखौहाय नोंनि फिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों। दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारनो थांनो। गाबै गाबै बियो गोबां साव होलांदों। बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो। बेयो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों। आं गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजिआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबायदि थगायामोनबा आं दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा। सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों। नाथाय उफाय गैया रायजोफोर, जिहेतु कर्ट मेरेज जाबाय, हौवा हिन्जाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों। दे जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांदोनि होननानै आं नाजादोंमोन। नाथाय रायजोफोर जानो हागौ एमजिआ दिनै आंखौ हिन्जाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा। जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजिजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केन्सेल जादों दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों। होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो जानो हागौ आङो मूर्ख, आंहा मोजां गियान गैया, नाथाय नोंथांमोना बहुत गियानि, नोंथांमोना बहुत साननो गोरों मानसिफोर दङ। नोंथांमोना साननानै नायदो जुदि दिनै बै समावहायनो दिनै बियो आंनि बे गाज्रि फट' रिल्सफोरखौ बेखौ जाय फट'फोरखौहाय आङो उन संसार जानायाव जोंनि संसारावहाय जेबो समस्या दाफैथों होननानैसो आङो दिन्थिदोंमोन। दिनै बे फट' बे रिल्सफोरखौ बियो सोखोमानानै लादों। होमबा आंनि गोसोआव दिनैहाय गोबां सोंलु फैदों। जानो हागौ हयथ'बा जाय एक्सखौ बियो बेफोरबादि बाहायनानै
देहायारि सोमोन्दो लाखिनानैबो बियो दिनै बाहायनानै गारदों जानो हागौ आंनि सायावबो बेफोरबादिनो खाबु लादोंमोन खोमा आंखौ गारनो थाखाय जायनि जाहोनावसो बियो बेफोरबादि बुस्थुफोरखौ गासैबो बियो एभिडेन्स हिसाबै बेफोरखौहाय गासैबो बियो सेखोमानानै लाखोमानानै दिनैनि दिनाव गथ' मोनखांलायनायनि उनावहायसो बियो बेफोरखौ दिन्थिफैबाय दिनैहाय आंहा हाबा जानायनि उनाव ना आंहा रावजोंबो कोनो बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो दं ना आं सोरबा सासे गुबुन हौवाफोरजों आङो रायलायो दिनै थेवबोनो बियो आंनि सायाव गोबां नंखाय इल्जामखौ लागायबाय हाबानि उननिफ्रायनो बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदोंमोन दिनै आं बेनि हेकिं खालामनानै दोननायखौ आं मोनथियामोन नाथाय जेब्ला मास मोनब्रै मोनबासो सिगां गावनि खुगाजोंनो बियो आसामाव थाबाय थानानै आं बे समाव बेयावनो दङ आंनि डिउटि जायगायाव आङो सासे कबिराज मानसिजों रायलायहरदोंमोन बे समाव बियो आंखौहाय 20 मिनिट रायलायनाय नुनानैहाय बियो आंखौहाय फन हरनानै बुंदों नों सोर हौवाजों रायलायनायमोन सोर हौवाजों रायलायदों आं गोमोदों आंहालाय सोर हौवाजों मा सोमोन्दो थालायखो होननानै आं गोमोदों बिनि उनावहाय बियो आंनोहाय WhatsAppआवहाय बे नाम्बारखौ जाय नाम्बारजों आं रायलायदोंमोन बे नाम्बारखौ बियो स्क्रिनशट खालामनानैहाय हरदों नोङो एसे मिनिट नै रायलायदों बे हौवाजों बे हौवायानो आंनो नों बेनो फन हरदों बेजों नोंहा मा सोमोन्दो दं बियो गासैबो आंनो खोन्थाहरदों होननानैहाय बियो गाव सन्देहजों बियो बुंहरो आंखौ बे समाव आं गोमोदों जाय कबिराज मानसिजों आं रायलायदों बे मानसिया सासे बोराइसा मानसिसो बे बोराइसा मानसिया बोरै दिनै बेफोरबादि खोन्थाहरनो आरो जि जायगायाव आङो आंनि उदै सानायनि थाखायसो आङो मुलि रायलायहरदों दिनै बियो बोरै बे हौवाजोंहाय सोमोन्दो दं होननानैहायलाय बियो बोरै खोन्थाहरनो हानो एसे बोराइ मानसियालाय होननानै आं गोमोदों बे समावहायसो आङो बिखौहाय डाइरेक्टनो आं कनफिडेन्टजों बुंदों नोङो बिदिबा आंनि मबाइलखौ नोङो हेकिं खालामनानै दोनदों होननानैहाय बे समाव बियो गोग्गानायजों बुंदों आं नोंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदों बेयो आंनि टेलेन्ट होननानै बुंदों बेयो आंनि टेलेन्टसो होननानै बियो गोग्गादों नाथाय बै दिनावबो आङो बिखौ अपेन चेलेन्ज होदों दे जेबो नङा नों आंनि मबाइलखौ हेकिं खालामोबा खालामनानै दोन नाथाय नोङो मोनसेबो आंनि सायाव जेबो दाय नुनाय नङा मानोना आंहा बेबायदि जेबो सोमोन्दो गैया आं रावजोंबो रायज्लाया होननानैहाय आं बेखौ बुंदों दिनैहाय एसेबां दिननिफ्राय बियो मबाइलखौ हेकिं खालामबोनानैबो आंनि सायाव जेबो दायखौ होनो हायाखै बियो मोनसेबो बियो एभिडेन्स नाहानो हायाखै दिनैहाय गोबाव बोसोरनि उनाव आंनि बे मास्टार लोगोजोंहाय बेफोरबादि बिनि साख्रिनि खैफोदनि समाव आं रायलायहरनायाव खोथाया जेब्ला एसे लावो दिनै बे बिसयखौनो लानानै बियो आंखौहाय बेसेबांबा बियो ससियेल मिडियायावहाय नंखायखौनो बियो नंगौफोरबादि बुंफैनो बियो नाजादों आरो बेजों लोगोसे दिनैहाय जे रिल्स भिडिअफ्रा गासैबो बेसेबांबा सिगां आरो हाबानि सिगां बिखौ गासैबो आं खोन्थाजोबखानायखा बे रिल्स भिडिअफोरखौहाय दिनै बियो प्रमानफोरबादि दिनैनि दिनावहायसो आं माबा मोनसे गाज्रि मावनायफोरबादि बियो भाइराल खालामना होदों नंगौ बियो सैथो जे गावनि चेनेलावहाय बियो होफैयाखै नाथाय बे भिडिअखौहाय गावनि लोगो सार्कोलफोरनो बियो स्प्रेड खालामनानै हरदों शेयार खालामनानै हरदों जाय लोगोफ्रा गोबां आरोबाव इउटुबार आरो गोबां मानसिफोरनिसिम शेयार खालामहरदों होमब्ला साननानै नायदो रायजोफोर दिनै एमजेआ माबादि गोसो लानानै आंजों संसारखौ हान्थिनो थाखाय संसार जानो थाखाय आवगायदोंमोन मोनसे समाव आंखौहाय बियो बिराद बुंबोदों जे समाव बियो अफ्रिनि न'आवहाय खारनानै थादों बे समावहाय आङो दुखुजों बेखौ बुंहरोमोन जे गथ' लोमजानाय सानायावहाय बेखौ फैयैनि थाखाय आं बुंहरोमोन नों मानो दिनै न'खरखौ बिदि खालामखो नोङो दिनै संसारनि मोखाङाव नोङो एसेबां मोजां दिन्थियो नाथाय न'खरनि सायाव नोङो एसेबां अयनाय खालामबाय
नोंखौ आङो थांनानैहाय आङो लाइभ भिडिअ खालामनानै आङो पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो आं देखायजोबनोसै जेब्ला आं होनदों बे समाव बि आंखौ बुंदों नोङो खालामनानै लाफैलाय नोङो बुंनायनानै लाफै नोङो आंखौ होननानैहाय नों जुदि बेफोरबादि बुङोब्ला नोंखौहाय ओरैबादि खालामगोन आङो नोङो मोखां दिखांनोबो नोङो जायगा मोननाय नङा नों गाबबाबो आगार मोननाय नङा होननानै आंखौ बुंदों नाथाय आं बै समाव आं हमनो हायाखै बियो दिनै मा जाहोनाव आंखौ बेफोरबादि बियो ब्लेकमेल खालामदों बियो दिनैनि दिनाव बेफोरबादि गासैबो रिल्सफोरखौ बै समावनो बियो सोखानानै लानायखायसो बियो दुगा गोसोजों हयथ' आंखौ बेफोरबादि बियो दम होदोंमोन जे बुंनानै ला भिडिअ'आ गोलाव जायोब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो खोनासंनो बागोन ओंखायनो सैथोआ मा आरो बे जे बेसेबांबा दिनै रुखु रुखु गाबफैदों नोंथांमोननि गोसोखौ बायग्लिहोदों दिनै बे गाबनानै बुंनाय बे बाथ्राफ्रा आरोबाव बेसेबां सैथो बेफोरखौ आं गासैखौबो दिनै आङो फारि फारि बुंलांजोबगोन ना नेक्स्ट भिडिअ'आवहाय आङो गासैखौबो आं बुंजोबगोन